खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बिटिआरनि आथिखालनि सासे इएम राकेश ब्रह्म बिथाङा मैया बिपिएफ राजखान्थि दोलोखौ लानानै गोबांथार बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादोंमोन, जेराव खौरांगिरि मेलाव थारैनो इएम उकिल मुसाहारि आरो राकेश ब्रह्म बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोखौ गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थिनि दोलोनि दैदेननायावनो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै ओनसोलाव गोजोन थासारिखौ गाज्रि खालामनांगौखौ नोजोर बोनानै बिपिएफ हान्जानि दैदेननायाव दायो धर्ना हाबाफारिफोरा जाबाय थादों। नंगौ, बे बाथ्राखौ राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा थारैनो देग्लाय 2024 मायथाइयाव क'क्राझार लकसभा एमपि बिएफनिफ्राय बर'निनो सासे एमपि अदेबानि इउपिपिएल एनडिएनि सासे बिजाथि जयन्त बसुमतारी देरहालांनायखौ नोजोर बोनानै बिथाङा साबायखर बावहरनायनि अनगायैबो थारैनो दायो बर' अबर'नि राजनितिया जोब्बाय। बुंनो थाङोब्ला बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौबो बुंथिदों दि थारैनो थांनाय 10 बोसोरहालागैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेननायाव ओनसोलाव थारैनो हारियारि दाङाबाजि खालामग्रा बेबायदि राजखान्थि दोलोआ दायो जोब्बाय। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों दि थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो मोनसे डास्टबिनसो। क'क्राझारावथ' बिपिएफ गैखाला, अदेबानि क'क्राझाराव सोरबा सानै साथाम दङब्लाबो थारैनो बिसोरो डास्टबिन बायदि। मख'नो गोनांदि बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय गासैबो रोखोमनि बिसायख'थियावनो एनडिएजों जथायाव दङ हिसाबै बिटिसि इलेक्सन, स्टेट इलेक्सन आरो गुबुन गुबुन इलेक्सनफोरावबो थारैनो जथायैनो गेलेलांबाय थागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिपिएफखौ दायो रावबो सैलिया, अदेबानि बिपिएफखौ दायो क'क्राझारनि बबेबा मोनसे डास्टबिनावसो गारसोनानै दोननाय जाबाय होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोन्दों। क'क्राझाराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै मैया सोमावसारनाय अदेबानि धर्ना हाबाफारिया गासै 32 सानाव जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 32 सानाव मैया क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै क'क्राझार जिल्ला खुंगिरि बिथांनिसिम हानजा सुरनानै मोनसे गोसोखांथि बिलाइ दैथायहरनायखौबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जोबोरै गोख्रोङै गोसारगासिनो दंदि थारैनो क'क्राझाराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेजजों सरजाबफानो थाखाय जा जगार खालामगासिनो दं होननानै, जायखौ नोजोर बोनानैनो क'क्राझार ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरानो खौसेयै सोमावसारनाय एबा धर्ना हाबाफारिखौ लाबाय थानायखौ जों बयबो नुबाय थानो मोननाय जादों। थिग बेबायदिनो थांनाय माखासे साननिफ्राय बे सोमावसारनाया जागायनानै मैया 32 सानाव आगान सुरदों आरो बे 32 सानाव आगान सुरनाय समाव थारैनो क'क्राझार सोहोराव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों, जेराव हानजा सुरनानै बिथांमोनहा क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिसिम मोनसे गोसोखांथि बिलाइ गथायनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव क'क्राझार मेडिकेल कलेजखौ माब्लाबाबो आरएनबि सिभिल हस्पिटालजों सरजाबनाय जानाय नङा होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै बिपिएफ राजखान्थि दोलोआनो दैदेनदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो गोबांथार दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो दावराव देख्रेब नार्जारीजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ जेराव दं बेयावनो थानो थाखाय बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामानि माखासे भुल गोरोन्थि खामानि मावनायनि थाखायनो निस्सय हाग्रामा महिलारी आरो कंग्रेस राजखान्थि दोलो मोन्नैबो जेननो गोनां जादों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों कंग्रेसनि सासे दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गर्जन मुसाहारिया दाखालि मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा गुबैयै थारैनो थांनाय 2024 मायथाइयाव जालांनाय एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो देग्लाय 2024 मायथाइयाव
हाग्रामा महिलारि अदेबानि BPF राजखान्थि दोलो आरो कंग्रेस राजखान्थि दोलो मोन्नैबो जेननायनि गुबैयानो जाहैबाय हाग्रामानि माखासे गोरोन्थि थांखिफोरनि थाखायनो जेननाय जादों। मानोना हाग्रामा महिलारिजों आरो कंग्रेसजों मोनसे बुजाबुजियाव थायोमोनब्ला थारैनो कंग्रेस आरो BPF मोन्नैबो राजखान्थि दोलोआ देरहागौमोन होनना बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदों दि थारैनो कंग्रेसनि जानाखि भटारफोर बियो हाग्रामानिनो भटार्स आरो हाग्रामानि भटार्सआनो कंग्रेसनि भटार्स। बेनिखायनो कंग्रेस आरो BPF राजखान्थि दोलोजों मोनसेया मोनसे सिटखौ रानलायनानै लायोमोनब्ला गेलेयोमोनब्ला थारैनो मोन्नैबो राजखान्थि दोलोआ देरहानानै दिल्लीयाव सरखार दानायाव मोनसे गोहोम गोग्लैहैनो हागौमोन। बारग' NDP इउनाइटेड फरामनि मोनसे हामलायथि खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारग' NDP इउनाइटेड फराम बिथांमोनहा देग्लाय 2024 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्थ्रि हिसाबै नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बिबान लानायनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिथांमोनहा देग्लाय 2024 मायथाइयाव 10 बोसोरनि उनाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय थारैनो बर'नि सासे MP महरै जयन्त बसुमतारी देरहानायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा साबायखर बावहरनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारग' NDP इउनाइटेड फराम बिथांमोनहा थांनाय 2020 मायथाइयाव BTR गोरोबथा जाखांनायनि उनावनो बे आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। लोगोसेनो दायो BTR गोजोन गोरोबथाजों हेफाजाब मोननानै गोबां समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि बाथ्रा लानानै गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायनि जाहोनावनो जानो हागौ क'क्राझार लकसभा बियाबाव MP देरहानो हानाय जायाखैमोन। थारैनो देग्लाय 2024 मायथाइयाव देरहानो हानायखौ नोजोर बोनानैनो बारग' NDPफोरा जयन्त बसुमतारी बिथांखौ गोदानै MP महरै सायख'जानायखौ नोजोर बोनानै साबायखर बावहरदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदोंदि थारैनो BTR गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं गासिबो दफाफोरखौ क'क्राझारनि MP जयन्त बसुमतारीनि गेजेरजोंनो थारैनो पार्लामेन्टआव जावले जावले रायखांहैजाबाय थागोन आरो NDPनि गाहाय दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ नोजोर बोनानैनो गासैबो सेन्ट्रेल जेलाव थानाय बारग' NDPफोरनि सोद्रोमाफोरखौबो जयन्त बसुमतारीनि बिथांनि खावलायनायनि गेजेरजोंनो भारतनि पार्लामेन्टआव सावरायनायनि गेजेरजोंनो बारग'नो हागोन अदेबानि समस्या एबा जेंनाफोरखौ सुस्रांजानो हागोन होननानैबो बिथांमोनहा दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। थारैनो UPPL राजखान्थि दोलोआव आरोबाव मैया तामुलपुराव सा 8 बैसोगोरा सुबुंफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थिया जोबखांनायनि उनाव दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो राजखान्थि दोलोफोरनि आरो सोद्रोमा बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनानै देग्लाय 2024 मायथाइयाव MP बिसायख'थिखौ गोगोमैनो देरहाहोनो हादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै दायो MP बिसायख'थिया जोबखांनायनि उनावबो बेबायदिनो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानाया थाद'आखै होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिबावनो मोननाय बायदिब्ला तामुलपुराव मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायावनो गासै सा 8 बैसोगोरा सुबुंफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो जयनिं जाहैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों आरो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों।